हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव बे समाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। दा आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दा जोंहा BSF बर्डार सिकिउरिटि फर्सनिफ्राय गोदान अफिसियेल नटिस ओंखारना फैबावदों लोगोफोर। दाख्लि जोंहा अफिसार लाइननि जोंहा ओंखारना फैदोंमोन। दा जोंहा सिकिउरिटि एसिस्टेन्टनि जोंहा गोदानैहाय भेकेन्सि ओंखारना फैदों BSF आवहाय। दा जोङो बारा गोबाव खालामा लोगोफोर अफिसियेल नटिसखौ नायगोन जोंहा। दा जोङो अफिसियेल साइडआव फैबाय लोगोफोर। दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों लोगोफोर मोननै पस्ट ओंखारना फैदों दै लोगोफोर बेवहाय। स्पर्ट्स लेभेलनि मोनसेया ओमफ्राय मोनसेयाहाय जोंहा कनस्टेबल ट्रेड्समेननि। दा नोंथांमोना बबे मोनसेखौ एप्लाइ खालामनो नोंथांमोना बे एप्लाइ हियारावहाय नोंथांमोना नुदों। बे एप्लाइ हियाराव नोंथांमोना क्लिक खालामबानो एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर। बे एप्लाइ हियाराव क्लिक खालामनानै नोंथांमोना गासै पार्सनेल डिटेल्सखौहाय होजोबनांगोन बेवहाय। अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर। दा बिनि अनलाइन एप्लाइआहाय जागासिनो दं दै लोगोफोर। ओमफ्राय बिनि अनलाइन लास्ट डेटआहाय एप्लाइजोंहाय 25 आगस्टआवहाय जोबहैगोन दै लोगोफोर। दानि लोगोफोर जों बारा गोबाव खालामला जों अफिसियेल नटिसखौ नायनो जोंहा बेसेबां इलिजिबिलिटि नांगौ क्राइटेरिया जोंहा एडिशनेल क्वालिफिकेसना बेसेबां नांगौ एज लिमिटआ बेसेबां जों गासै A to Z बे भिडिअनि गेजेरजोंहाय गासैखौबो नायजोबगोन लोगोफोर। दा बे जोंहा बर्डार सिकिउरिटि फर्स BSFनि आन्डारावहाय बे साख्रिया ओंखारना फैदों लोगोफोर कनस्टेबल ट्रेड्समेनावहाय। दा बेवहाय मेल फिमेल नोंथांमोना केन्डिडेट्स अल केन्डिडेट्स नोंथांमोना हागोन दै लोगोफोर एप्लाइ खालामनो। दा बेवहाय टटेल भेकेन्सिया दङ जोंहा मेल केन्डिडेट्सफोराहाय 3406 जन। बिनिफ्राय जोंहा फिमेल केन्डिडेट्सफोराहाय 182 जन भेकेन्सि दं दै लोगोफोर। टटेल भेकेन्सिया मेल फिमेल 3588 जन भेकेन्सि दं लोगोफोर। दा सेलारिया जोबोर मोजां लोगोफोर 21,000निफ्राय पार मान्थ सेलारि स्टार्टिं जागोन नोंथांमोननियाहाय। दा बेवहाय लोगोफोर अनलाइन खालामनाय समावहाय 100 रुपिस नोंथांमोना पेमेन्ट लानांगोन जायफोराहाय आनरिजार्भ EWS OBC केन्डिडेट्सफोर। बेनिफ्राय ST फोराहाय 50 रुपिस नोंथांमोना पेमेन्ट लानांगोन। जायखिजाया एनि क्रेडिट कार्ड नेट बेंकिं UPI नोंथांमोना पेमेन्ट खालामनो हागोन दै लोगोफोर। दानिया रिक्रुटमेन्ट एजेन्सि सेन्टार फर एग्जामिनेसनखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नाय JNK जम्मु एन्ड काश्मीर एन्ड लादाख बेवहाय भलन्टियार रेस्किउ BSF श्रीनगर बेबायदि दङ बे डिपार्टमेन्टआहाय। दा नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय लोगोफोर। भिडिअआ जोबोद गोलाव जायो जोबोद इम्परटेन्ट नोंथांमोननो खिन्थाहरनो दङ लोगोफोर। बेवहाय एज लिमिटआ नोंथांमोना 18 इयार्सनिफ्राय 25 इयार्ससिमल' दै लोगोफोर। बेनिफ्राय एज इलिजिबल मोनखायो बेखौथ' मिन्थिखायो जोंना STPफोरा 5 इयार्स इलिजिबल नोंथांमोना एज रिलिजिसन मोनखायो लोगोफोर। दानिया एडिशनेल क्वालिफिकेसन फार्स्टआव नाय लोगोफोर कनस्टेबल कारपेन्टार कनस्टेबल प्लाम्बार कनस्टेबल पेन्टार कनस्टेबल इलेक्ट्रिसियान कनस्टेबल फार्म अपारेटर आरो कनस्टेबल आपहल्स्टार बेनि थाखाय नोंथांमोना मेट्रिक पास जाथारनाया गोनांथार। बेनिफ्राय 2 इयार्स नोंथांमोना जायखिजाया ITI गोनांबानो हागोन दै लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोना 1 इयार ITIनिफ्राय सार्टिफिकेट गोनांबाबो जागोन। बेनिफ्राय नाम्बार 2 नाय लोगोफोर कनस्टेबल क्लबार कनस्टेबल टेलर कनस्टेबल वाजारमेन कनस्टेबल बार्बार कनस्टेबल सुइपार एन्ड कनस्टेबल कजि साइज बेनि थाखाय नोंथांमोना मेट्रिक पास जानायजों लोगोसे बेवहाय मा बिबावदों लोगोफोर बेवहाय जेबो बिजासै लोगोफोर जायखिजाया नोंथांमोना मेट्रिक पास जाना बेवहाय इलिजिबल जागोन। ओमफ्राय नाम्बार 3आव नायबानो जाबाय लोगोफोर नै दा कनस्टेबल कुक कनस्टेबल वाटार केरियार एन्ड कनस्टेबल वाइटार बिनि थाखाय नोंथांमोना मेट्रिक पास जानांगोन। बेनिफ्राय माखासे नोंथांमोना स्किल आखाइनि हाबा मावनो गोरों दंब्ला बिनि नोंथांमोना कर्स लानाय नङाब्ला सार्टिफिकेट दंब्ला नोंथांमोना बेखौहाय होफानो हागोन होनना बुंदों लोगोफोर बेवहाय। दा नोंथांमोना मिनिमाम मेट्रिक पास जाबानो हागोन दै लोगोफोर बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय कनस्टेबल बे साख्रिखौहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय। दा नोंथांमोननि एग्जामा मा टाइप जागोन होनोब्ला लोगोफोर नै PST नोंथांमोना फिजिकेल टेस्ट जागोन फार्स्टआवनो बेवहाय मा होनदों नोंथांमोननि फेमेलफोरनि थाखाय हाइटआहाय 165 सेन्टिमिटार बेनिफ्राय चेस्टआहाय 75 to 80 सेन्टिमिटार बेनिफ्राय फेमेलफोरनिखौ नायदो 155 to 155 सेन्टिमिटार जागोन लोगोफोर। दा फार्स्ट टाइम नोंथांमोननि एग्जामा मा जागोन जाहैबाय रेस दै लोगोफोर रानिं जागोन नोंथांमोननिया 5 किल'मिटार्स नोंथांमोना 24 मिनिट्सआव रान खालामनांगोन दै लोगोफोर मेलफोराहाय। बेनिफ्राय फेमेलफोराहाय नोंथांमोना हिन्जावसाफोरा 1.6 किल'मिटार्स रान खालामनांगोन 8.30 मिनिट्सआवहाय। दा नोंथांमोना बेखौहाय पास जायोब्ला राइट हेन्ड एग्जामिनेसन होनो मोनगोन लोगोफोर। राइट हेन्ड एग्जामाव मानिफ्राय फैगोन जाहैबाय 25 नाम्बारनि फैगोन जाहैबाय टटेल बेवहाय
100 मार्क्सनि जागोन जाहैबाय एग्जामाहाय 2 आवार्स नोंथांमोना टाइमिं मोनगोन बेवहाय मा साबजेक्ट फैगोन नै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय लोगोफोर बेखौहाय आङो खिन्थाहरबाय थाला लोगोफोर नोंथांमोना बेखौहाय स्क्रिनशट मारिनानै नोंथांमोना फरायनानै नायना लाबानो जाबाय आरो नोंथांमोना बेखौहाय नायथारनांगोन दे लोगोफोर साबजेक्टआ बेनिफ्रायनो बिथांमोनाहाय कुइसनखौहाय दानगोन लोगोफोर बिनिफ्राय फिजिकेल इफिसियेन्सि टेस्ट दंबावो दै लोगोफोर ट्रेड टेस्ट दा बेवहाय माखासे डिपार्टमेन्टफोरनियाहाय ट्रेड टेस्ट दङ दा नैबेसोरनिया गैया नै कारपेन्टार प्लाम्बार पेइन्टार इलेक्ट्रिसियान फार्म अपारेटर आपहल्स्टार बिथांमोननियाहाय जेबो ट्रेड टेस्ट गैया दै लोगोफोर दा दस्राफोरनिया दङ नै कपलार टेलर वाजारमेन बार्बार सुइपार कजि साइज बिथांमोननियाहाय मा दङ बिथांमोननियाहाय फिजिकेल इफिसियेन्सि टेस्ट दंबावो दै लोगोफोर राइटिं एग्जामिनेसनखौ पास खालामखांबा दा नोंथांमोना बेखौहाय मोजाङै नायना लाखाबानो जाबाय लोगोफोर दा नोंथांमोनहा जायफ्रा इन्टारेस्टेड नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय दै लोगोफोर बेनिमोन दिनैनि लेटेस्ट आपडेटआहाय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिखौ गासै लोगोफोरनो हानायमानि शेयार खालामना होलायदो जाहाथे बे मिन्थियो आरो जायफ्रा इन्टारेस्टेड एप्लाइ खालामनानै लानो हायो बेजों लोगोसे नोंथांमोना चेनेलावबो गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोजोबबानो जाबाय दै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव बेबायदिनो गोदान भिडिअ मोनलांबाय थागोन लोगोफोर इम्पर्टेन्ट आपडेट्स बिदिब्ला थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार